ni borokno जों सेसाबा सेनिबान रिउइ मानथनै किनि जतन मानसा किनि जयसवाट फाउन्डेसन एनजिअ नि संस्था बाय नायकलजाक जों किनि जतन मानसा किनि जतन खादों खाजाखाय फाइलायजाक जों बरनो चुबानानि बागै जों बिसि रुइ माय आखनो बरनो सेसाबा सेनिबा जों अबो हायखाय जों किनि जे मानसा जों जत परिबारनो रिनानि थां दङ ओमफ्राय प्रथमन आं कयनाय किनि जयसवाट फाउन्डेसन एनजिअ नि खय ब्रान्च इनचार्ज किनि जलिया सानो कफेजे थांनि सानन गयो किनि एनजिअ संस्था जयसवाट फाउन्डेसन प्रोजेक्ट न पियै किनि कायसा उजान मयदान हान जागाव और जत परिवार सिरिमि एखनो जेटा और हते जों लिस्ट मानखा 15 परिवार जतै एकदम सुगिया बर अ सुगिया बर न जों प्रतिति परिवार 10 केजि माइ मोननानै थां दङ बे जेटा चिनारो फाइस पजा चिनि खय डिस्ट्रिक्टनि जेटा चिनि जयसवाट फाउन्डेसन प्रोजेक्ट न पियै जेटा चिनि डेपुटी डाइरेक्टर सार चिनि बिलास देबरमा गाय ताबुं जेटा ब माइ रुनानो सेङानो खायनानै को रंपाय जों दिनै हाइदिनाव फायो जों दिनै उजान मजान फायो जों आइगो थाले आइगो खायसे सागनाय किसा मिसा चिनो जागा जों लिस्ट माखा जों बिजन फाइबरनो जों दाबसे जतै किसु माइरं जों सबाय मान खाबरावनो आसा खायो सिनि एनजिअ जयसवाट फाउन्डेसन खय डिस्ट्रिक्टनि आन्दारनि जों आं जतनो हामबाय जानांगौ ताय आंनि पिछने दंनाय आंनि एनजिअ सामुंखायनाय जत लिडार्स ताय जत मेम्बार दङ जतनो हामबाय नारन्थिनि आनो लगिदिमाबाय ताय बंनि सुबा सुबाय ते पारानि बरनि सुबा सुबाय दिनै किसा किनि फना महाय सामुंगो खायमाखा आं आसा खायो बसखांनि दिनो महायनो क्लायै बरकनो कायसा कायसा तिसानानि बागै अब हाय सामुंमा खायनाय आं केवल सानो नायो चिनि बरक केवल साक्सेसजों याकुं बसायमिया केवल जों हेल्प नांगौ आंबो दिनैबो हायनो आंनि जि साक्सेसजों बा आंनि महाय खालायमिया आंहाबो थेंक्स आंनि बागैनो जतनो दिनै आनो चुबामानि बागै ते एरिनो बरकनो चुबामानि बागै जों ताबुक सिजते जों 20 जन हाय बरकनो जों रुइमांखा माइरं जन 10 केजि हायकेफोनो आसा खायो चिनोरा ते 50 केजि हाय माइरं दंखो आं कयनाय एलाकानि समाज सेवक जारा कयजन दंनाय आं बरनो कयनाय अ बाद बाकी माइरं नंनो जों रिवि गलांनाय जारा क्रे नगो सुगिया बरक नंनो अब हाय रंनो सेताम सेब्रि बा 5-6 केजि थाबा हायकेफोनो रिहरै बरनो सालजा दिन काटि नानि बागै आंबो हाय कयनाय हाय कयनाय एलाकानि समाज सेवक जारा दिनै जों आनो सुबानाय बरनो ते आनि एनजिअ नि जत लिडार्स मा आंबो कयनाय थांबाय मधुमाली तगर बाग को आपको खुद देख और नहीं और ठन आपको ये खाने या दे फरे या ओके सीरी दी रोमे सिंपल तो खत्म छेला बहुत सी कोसा ओया बनो ओ जनो लगे जतन जमन में tongoro ngete ke 3 jar 3 tarani ne abar dekha 3 tarani da 3